कैसा हुआ खाना बताओ इधर देखो रे masih untuk चाचा ने चला रही है वेलकम बैक टू माय चैनल दिनै मोनसे भिडिअ बानायनो ओंखारबावदों जाहानि न'आव दिनै आर'ज लागोन आरोना कर'नाफोरबो जागासिनो ओमफ्राय आदायाबो बाहेरायाव दं नालाय न'आव फैनो हायाखै ओमफ्राय आर'ज लागोन ओमफ्राय ओंखामबो जाहोगोन रायजोफोरनो स' मा ओंख्रि सङो माबायदि जायो जोंनि आर'जआ देखायगोन आं दा नायबाय था आरो मा मैगं हाहांदों नायदो ओइलाय मादैया थालिर फस्ला हादों बिसोरो आलु हादों बे जाहानि मादै उन्दै बे जाहानि न' खाथिनि मादै बैबो मादै दा जानो आरो जानबा फै बयबो साहा फुदुंबाय गरिजेला नाय रानिं जलियान गाबोन लागे बोरै दै गैया थालिर फस्लाजों माजों संगोन मादै अमा बेदर आलु थालिर फस्ला ओमफ्राय आलु भाजि फ्राय बे मादैया नेपालि होमबाबो बर' रायज्लायनो रोङो ना रोंगोनथ' आख' बर' हौवा लाबाय नालाय नायबाय थादो आरो दा नेपालि बुआ फुल सुबाय थादों आरो मा होनो होनदों आरो बाथौआव आलायनो बिबार सुदों दानो जाबाय जों नायनो आर'ज गाबनो नागिरबाय दा A few moments later. Hey guys, ang da papor eudesai. Papri prasa. Hey Madia. Ang papor eudai khnai da re. Singna baje ini. Baje nai lai. Hi Ngai papora. Garam papor khake papor tes berisi. Kamu nang ada? Kamu dese? Nih alu, soyabin, थालिर फस्ला भाजी, पापड़. खामबाय ये 2,000 years later. भाजिया दहाय भाजि एवनाया नै मोनहांबायानो थालिर फस्ला मिरामिस भाजि आरो बियो थालिर फस्ला निउट्रेला आलु ओमफ्राय आरो दालिबो एसे होदों मोनसिगोनानो बरिया नुबाय नोंसोर माबायदि नुदों आंसो बिराद गोथाव नुबाय दै बापरे टेस्टि ना गारि खरायलाय फाटाकानिजोंसो टेस्टि जायै उदैयानो बुहुद देरबावसिगोनलै न'आव फैनानै लकडाउनाव थांनोबो मोना मानोबो मोना बानाय गरम जोब्बाय गोलोमजोब्बाय नै भाजिया माबायदि जायो दाहाय देखायनोसै आरो मोजां जागोन ना जायाथाय मानसि बुरजानि संनाय दिनै जोंनि मादै इयो आदानि फिसाजो टिक्लि सना न आंखौ cuman tadi sono abaiखौ नायदों abaiखौ आंखौ cuman नै masih cute karena गथ'आ आयो दे आंखौ सोनो आजो खुदुम जायो नालाय बामजाया टिक्लि जालायदों नुनानै लिपस्टिक नांबाय लाबाय
नोंखौ नायखायाखै भिडिअ Nah, hormat saya dari yang benar nih, kalah senang deh malah pak. Mat mana hormat? Mau di nang deh? मोजां Masa mana? Kalau menzebah ya besar, kaman mau, ambil gelumbai kintu. A few moments later. Ready जाजोब्बाय नै जोंनो जानो सुरु खालामसै ओमफ्राय मा मा जाखो देखायाखैना नोंसोरनो बेखौ देखायनो थालिर फस्लाजों निउट्रेला आलु मिरामिस भाजि ओमफ्राय नैबे मा र' नै बेदरा इदि जाबाय ओमफ्राय नैबेयाव दाल का सब्जी दालि ओंख्रि ओमफ्राय आरो नैबे ओंखामा नै गासिबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय नै पापड़बो रेडि जाबाय दा बयबो जाजोब्बाय दानिया नायदो नै बाबा कैसा हुआ खाना बताओ इधर देखो रे नाराज है क्या हाल में कुछ भी नहीं है क्या आपको दिखेगा क्या आपको कैमरा खींचेगा हाल में देखो ना पापड़ एक दे दो पापा देखता ही नहीं है कैसा हुआ सब खाना बताओ टेस्टी है इधर लेडीज पार्टी इधर देखो सबसे टेस्टी है ये सबसे टेस्टी है अरे तू बैसागुनि एसे एसे लादो बयबो सबसे जोला मिला है कहाँ झोला मिला है ये देखा ना ये लाल लाल नहीं ऐसा नहीं है अच्छा लेके आओ बयबो ओंखाम जाजोब्बाय गोथाव जादों ना मादै ओंख्रिया गोथाव जादोंलै गोथाव जादों टेस्टी जादों नो ना बेदरखौ जाना देखायनि र' आंनि जिउ लाखि संदों नामा बिराद गोथाव जादों हाग्रासो मोनजाबाय ओइ एটো डिलीट कर তোর মাথায় বেশি হয় ডিলেট নহয় এইটো হ'ব নালাগে ডিলেট কিহৰ ডিলেট এই অলপমান लकडाउन नि दै लोगोफोर गासिबो ना जा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव थेंक इउ बाय बाय नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनफिनगोन